बिटिसि हालामाव बिरग्लां होनो थियारि जादों गोदान राजखान्थि दावखा दोलोआ। बिटिसि हालामनि गुबुंले बारहावाखौ फोसाबस्रांनो थाखाय दावखानि दोलोआ बिरग्लां होनो साखाफारा जाबाय। BPF UPPL नङा BJP दोलोखौ मदद होनो थाखाय सिगांदों दावखा दोलोनि मासिगिरि राकेश ब्रह्मआ। फैगौ समाव जोङो माबायदिहाय पुरा बिटिआर ओनसोलाव जोंनि दावखाखौ बिरग्लां होजोबनो हागोन, जेरैबो बिरफुंजोबगोन आरो जोंनि ओनसोलाव थानाय गुबुंले बारहावा जाफोर सोलिगासिनो दं बेखौ बोस्रांनो हागोन, बिनि लामाखौ दिनै जों बेवहाय गुवारै सावरायदों। मख'जाथावना दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खोथा होना खोथा लाखिनाय मोन्थोरखौनो सिगाङाव गिबि जायगा होनानै गिबि मन्थ्रिनि अननाय हास्थायनानै फैगौ 2027 मायथाइनि जानुवारि दानाव आबुङै महर होनानै गोदान राजखान्थि दोलोखौ फोसावनानै होगोन। समबाराव बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि मावजि पार्कआव खुंनाय दावखा दोलोनि गिबि थान्दै जथुमाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोसावनानै होयो MCLA राकेश ब्रह्मआ। मुसलपुर परिषद बियाबनि सिङाव 322 PCM, 52 RGF आरो 18 कोर कमिटि लानानै दावखा दोलोनि गिबि थान्दै जथुमाव बे थांखि आजावनाय बाथ्राखौ फोरमायो दोलोनि मासिगिरि एबा MCLA राकेश ब्रह्मआ। 2027 आव मोनसे जोंनि बे 26टा जि जनगण दङ बिटिआर ओनसोलाव, बेखौ दैदेननो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आगोलाव साजायनानै बेखौ आगोलाव दोननानै बिनि जि हाबाफारि, बिनि जि मावनाय, खोथा होनानै खोथा लाखिनाय, बेखौनो जोङो गोसो बोथाबथारनानै जोंबो बिथांनि अननाय मोननाय लुगैनायजों आरो मोननायजों बे मोननैखौ लोगो लानानै जों बेवहाय गोदान राजनीतिक दल जों बानायगोन। 2027 नि जानुवारि मासखालि जों बेखौ डिक्लेयार होगोन। बिटिसिआव राजखान्थि खालामनोब्ला बर'निल' बाथ्रा बुंनानै जाया, गासै हारि माहारिनि सुबुंफोरा नोंथांजों सिथाबफाया अब्लासिम गोग्गोम राजखान्थि दैदेननो हाया। बर'निल' बाथ्रा बुंनानै खेबनैयै MP बिसायख'थि जेननायनिबो बिदिन्थि होबाय राकेश ब्रह्मआ। गुबुन जनगणफोरखौबो पेरेलेलि एसेबांनो सनमान होनांगोन, खारन बिटिआर ओनसोलाव जोंनाव बेवहाय राजनीतिक भाबै जों बर'निल' खोथा बुंनानै बेवहाय गोबां गाज्रियैनो खननै MP जेननायनि जोंहा बेवहाय जारिमिन दंखायो। गतिके मालाय हारिनि बांसिन दैदेनगिरिया जेब्लासिम नोंजों बासथाबफाया अब्लासिम बे बिटिआर ओनसोलाव गोग्गोम मोनसे राजनीतिक बेयाव रावबो दैदेननो हाया। बेखायनो जोङो दावखा हिसाबै दिनै गासैबो आधा आधा। BPF UPPL नङा फैगौ 2030 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव दावखा दोलोआ बाहागो लानानै हिमन्त बिश्व शर्माखौ मदद होनो हांखुर जानायनि बाथ्राबो फोरमायो राकेश ब्रह्मआ। बे समाव आसामनि मुख्यमन्त्रिनि बादै आरो आं बुंबावबाय बिटिआर ओनसोलखौ सान्थि लाबोनो हानाय आगोलावबो बिथांनिनो गोहोमखा, जेसेबां एग्रिमेन्ट दं, जेसेबां माने सुक्तिफोरनि दफाफोर मावनांगौ दं, आसामनि गिबि मन्थ्रिनि खौ गारनानै मालाबाबो जाफेरखायाखै। बेखायनो नैबे फैगौ समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारानो फैगौ समाव बिटिआर ओनसोलाव गोग्गोम राजनीतिकनि बाहागो लानांगौ। जों दावखा पार्टी हिसाबै बिथांजों थाफागोन, सहाय होगोन, बिथांखौ बे ओनसोलाव माने जेसेबां हागौ माने फैगौ 2030 आव जाहाथे सासन खालामनो हायो बिनि हाबाफारिखौ जों लागोन बा जों मावगोन आरो। दा बाथ्राया जाबाय UPPL दोलो नागारना दावखा दोलो दैदेननाय MCLA राकेश ब्रह्मआ फैगौ 2027 मायथाइयाव गोदान राजखान्थि दोलो फोसावनायनि बाथ्रा फोरमायनाय नुनो मोन्दों। नाथाय BPF UPPL नि अनगायै हिमन्त बिश्व शर्माखौ मदद फोरमायना अननाय हास्थायनाय राकेश ब्रह्मआ BJP दोलोआव जगदान जागोन नामा? बेखौ लानानैबो सोंथि बेरखांदों सांग्रां राजखान्थिफोरनि गेजेराव। थारैनो फैगौ 2027 मायथाइयाव गोदान राजखान्थि फोसावगोन ना BJP दोलोआव जगदान होगोन राकेश ब्रह्मआ, बियो नोजोर बोथावना जागोन।
मुसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड लाइभ 24।